खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बड'लेण्ड सि दाग्राफोरखौ गोहो होनो थाखाय साबसिन मिरु बेखेवदों। बड'लेण्डनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो जारिमिनारि बुब्लियाव मानगोनां मन्थ्रि श्री उरखावगोरा ब्रह्मआ बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि सिङाव साबसिन मिरुखौ बेखेवना होयो। बे नोजोरगोनां हाबाफारिनि थांखिया ओनसोलारि सि दाग्राफोरखौ जौगाहोनाय आरो ओनसोलनि हारिमुआरि सिनायथिखौ रैखा खालामनाय। गोदानै बेखेवजानाय मिरुआ गोथां एरि सिल्क प्रसेसिंनिफ्राय लानानै दिहुनथाय डिजाइनिं, गोदान दिहुनथाय, रोंग'थि फोरोंथाय आरो मार्केटिंसिम आबुं हेफाजाब होग्रा गोदान मुगानि सुबिदाफोरजों सुजुजानाय। बेवहाय GI टेग खालामजानाय दिहुनथायफोरबो दं आरो आखाइ इसान, देंखोआरि दामजु, गहेनाफोर आरो हारियारि गाननाय जोमनाय बायदि दोरोङारि शिल्पफोरखौ दिन्थिफुंनाय जायो, जाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (BTR) नि धोनि रोखोमखौ दिन्थियो। बे माइल खुन्थियाया अरायथा जिउ राहा, सोरजिलु फालांगियारि आरो आरिमुगिरिफोरनि गासै जौगाथायनि फारसे मोनसे गोख्रों आगानखौ दिन्थियो। गावनि हारिमुआरि आरो रांखान्थियारि गोहो होनायनि थाखाय बड'लेण्डनि गोथौ रोखोमनि रादायखौ गोख्रों खालामो। नैथि खौराङाव दङ गाम्बारि बिल हाबाफारियाव BTC-नि जौगानायनि सायाव नोजोर होनानै प्रमद बर'आ BPF-नि गाहाय हाग्रामाखौ सोंखारिदों। BTC चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर'आ बृहस्पतिबाराव BPF-नि दैदेनगिरि हाग्रामा महिलारीखौ गोख्रोङै सोंखारिनानै बुङो, महिलारीया जाय बुङो बेयो आरजाथाव नङा आरो नंगुबैबो नङा। कुर्चुगाव बियाबनि गाम्बारि बिल गेलेग्रा फोथाराव खुंजानाय मोनसे मुलाम्फा मोनग्रा लोगो हमनाय आरो समाजारि रांखान्थियारि सांग्रांथि हाबाफारिनि गेजेरजों बिथांनि बिबुंथिखौ होनाय जादों। बे हाबाफारिनि थांखिया सुबुंफोरनो BTC, आसाम सोरखार आरो मिरु सोरखारजों जागायजानाय जौगालु बिथांखिफोरनि सोमोन्दै फोरमायनाय। बे हाबाफारियाव गाव हेफाजाब हानजा HSG-फोर, जायगानि थागिरिफोर आरो बिथांखिफोरनि मुलाम्फा मोनग्राफोरनिफ्राय मख'जाथाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। CM बर'आ बड'लेण्डआव सुबुंफोरनि समाजारि रांखान्थियारि थासारिखौ जौगाहोनो थाखाय थांनाय 4 खावसे बोसोराव BTC सोरखारनि हाबाफारिफोरनि सायाव गोसो होदोंमोन। बिथाङा मुंख'दोंमोन दि बे जौगाथायनि नाजानायफोरा मिरु सोरखारनि विकसित भारत मिशनजों गोरोबनाय, जायनि थांखिया समाजनि बयनिख्रुइबो गाहायसिन थाखोसिम सौहैनाय। गथ'साफोर, आइजोफोर, लाइमोनफोर आरो फरायसाफोरजों लोगोसे निखावरि हांखोनि गाहायाव BPL नखरफोराव जर'खा नोजोर होनाय जादों। बर'आ मुंख'दोंमोन दि गोबां थांखिजानाय बिथांखिफोरा सिगांनिफ्रायनो न', सोलोंथाय, सावस्रि आरो जिउ राहायाव मुलाम्फा होखांबाय। बे हाबाफारियाव मुलाम्फा मोनग्राफोरजों फोसावजानाय जाफुंसारनाय सल'फोरबो दंफायोमोन आरो गुदि थाखोनि जौगाथाय आरो रोखाथिनि थाखाय BTC खुंथायनि रादायखौ रोखा खालामदोंमोन। थामथि खौराङाव दङ इटानगरनि दावराव-दावसि नांलायनायाव आसामनि मावदांसानि जिउ खहा। चिम्फुआव सेंग्राखौ बुथारदों, कार सुग्रा बिगोमाखौ हमदों। आसामनि धेमाजि जिल्लानि सासे 22 बोसोर बैसोनि लुनाय खामानि मावग्रा प्रभास दलेखौ मंगलबारनि मोनायाव चिम्फुनि सनिबार मार्केट ओनसोलाव लामानि नालानि साखाथियाव गोथै देहा मोननाय जादोंमोन। बिथाङा खामानि मावगासिनो दंमोन आरो खाथिनि सुद गामि नाहरलागुनआव थागासिनो दंमोन। पुलिसआ राक्स' गामिनि सासे जायगायारि कार सुग्रा अपारेटर 26 बोसोर बैसोनि टाइ जनखौ खायो, जाय जाथाय जानाय जायगानि उल्थायाव थायो। सानैबो अजद होनाय बायदियै लुनाय दावराव-दावसिखौ लानानै नांज्लायदोंमोन, जाय मोनसे गिख्रंथाव गाग्लोबनायाव बांदोंमोन। गाग्लोबजाग्रानि बिबथैनि अजदनि सायाव बिथा खालामनानै भारतीय न्याय संहितानि धारा 103(1) नि सिङाव गसर थिसननाय जादोंमोन। फरेनसिक हानजाफोरा मोनसे सन्देह गोनां बुथारग्रा हाथियारजों लोगोसे थावनिनिफ्राय फोरमान बुथुमदोंमोन। गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय RK मिशन देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। पुलिसआ थार नायबिजिरनायनि खोथा होदोंमोन आरो नायबिजिरनाया सोलिबाय थानायलाय नुगिरिफोरखौ सोंथि खालामगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ दिसपुराव लड्जनि खाथियाव सासे सुबुंनि गोथै देहा मोन्दों, पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय। बृहस्पतिबारनि फुङाव दिसपुरनि सुपारमार्केट ओनसोलाव बिबाज लड्जनि साखाथियाव सोमोनांथाव थासारियाव सासे सुबुंखौ थैनाय मोन्दोंमोन।
बे जाथाया जायगानि सुबुंफोरनि गेजेराव जिंगा सिखांदों, जायनि थाखाय पुलिसआ नायबिजिरनायखौ थुलुंगा होदों। ल'जआ जिएनआरसि देहा फाहामसालिनि साखाथियाव दं। सिगांनि रिपर्टफोरनि बायदिब्ला थैनाय सुबुङा गावनि बिसिनि फाहामथायनि थाखाय गुवाहाटी फैदोंमोन आरो गावनि बिसि आरो बिमाजों खथा नं 4आव ल'जआव थादोंमोन। खौरां मोन्नाय बायदिब्ला बिथाङा फुङाव बायजोआव ओंखारलांदोंमोन, जायनि उनाव बिथांनि गोथै सह'खौ लामा सेराव नागिरना मोनो। बिथांनि सिनायथिखौ दासिमबो मावख'आरि महरै रोखा खालामनाय जायाखै। खौरां मोन्नायनि उनाव पुलिसआ थाबैनो सौफैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। सावस्रि जेंनाफोर एबा गाज्रि गेलेनायजों लोगोसे गासैबो जाथावना जाहोनफोरखौ नायगासिनो दं। नायबिजिरनाया सोलिबाय थानायलाय आरोबाव गुदि खिथाफोरखौ नेथ'नाय जादों। 5थि खौराङाव दङ बिजनीनि सिलकागुरियाव गलायाव गिख्रंथाव अर खामनाय। 10 लाखनिबो बांसिन खहा जानायनि अनुमान। बिजनीआव गिदिर अर खामनायनि जाहोनाव गोबां खहा। आसामनि चिरां जिल्लानि बिजनीनि 2 नं सिलकागुरि ओनसोलाव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव 10 लाख रांनिबो बांसिन धोन खहा जायो आरो थागिबिफोरनि गेजेराव गिनाय सोमजिहोयो। खौरां मोन्नाय बायदिब्ला शाहजाहान आलीनि गंसे गलायाव अरआ जागायजेन्दोंमोन। बेयो गोख्रैनो गोसारदोंमोन, नोगोद रां आरो बेसादफोरजों लोगोसे गलाखौ सावना होदोंमोन। खाफाल मोजांदि रावबो जोखोम जानाय एबा थैनायनि खौरां मोन्नाय जायाखै। जायगानि सुबुंफोरा अरखौ सामलायनो नाजादोंमोन, नाथाय अर खोमोरग्रा हानजाया अरखौ आबुङै खोमोरनो गोनां जादोंमोन। अरनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय। 6थि खौराङाव दङ नागालेन्ड पुलिसआ ड्राग्सनि बेरेखायै गिदिर सिग्रोमनायाव 15 कौटि रांनि फेग्रा बेसाद जब्द खालामो। फेग्रा मुवा फालांगिनि बेरेखायै नागालेन्डनि दावहायाव मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय। रायजो पुलिसआ 15 कौटि रांनिबो बांसिन बेसेननि फेग्रा बेसादफोरखौ जब्द खालामदों आरो गोरोबनाय अपारेशननि मोनसे फारियाव 7 सुबुंखौ खादों। पुलिस बिथोनगिरि गाहाय रुपिन शर्मानि दैदेननायाव मावनाय खामानिफोरा सोलिबाय थानाय ड्राग्सनि बेरेखायै दावहा फोसावनायाव मोनसे गेदेर जाफुंसारनायखौ दिन्थियो। लेङाइ-गिबि मन्थ्रि वाइ पेटननि मिडिया सेलनि बायदिब्ला, जाय नखर आरो सिमा बिफानखौबो नायदिङो, बावैसोनि गाग्लोबनाया नागालेन्ड पुलिसनि गासै रायजोआव फेग्रा मुवाजों सोमोन्दो थानाय दायफोरखौ फोजोबनायाव गोख्रों थांखि आरो आखा-फाखाथिखौ दिन्थियो। 7थि खौराङाव दङ बासुगाव बिजेपि मावख'आव दावराव-दावसि, मेलनि समाव आइजो दैदेनगिरिनि सायाव गाज्रि आखु दिन्थिनायनि अजद। बासुगावआव गोदानै बेखेवजानाय बिजेपि मण्डल मावख'आव मोनसे जर'खा मेलआ बुधबारनि मोनायाव दावराव-दावसि जायो, जेब्ला सासे आइजो दैदेनगिरिया दोलोनि सासे गागि सोद्रोमाखौ गाज्रि आखु दिन्थिनाय आरो देहायारि गाग्लोबनायनि दाय होयो। गौरिया मठ न'नि सिङाव खुंजानाय बे मेलनि थांखिया फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि सिगां इसिङारि नांलायनायफोरखौ सुस्रांनो थाखायमोन। बबेखानि चिरां मण्डल बिजेपिनि सिङाव मोननै बेरेखा हान्जानि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव गोख्रोङै बुलायलायनाय जादोंमोन आरो गाज्रि राव बाहायनाय जादोंमोन। थासारिया गिख्रंथाव महर लायो जेब्ला आइजो पार्टीनि मावथिआ बासुगाव मिउनिसिपाल बर्डनि वार्ड नं 4 कमिशनारनि सायाव बिथांनि जि-जोम सिफायनाय आरो दावराव-दावसिनि समाव बिथांजोनि मान-सन्मानखौ गाज्रि खालामनो नाजानायनि दाय होदोंमोन। बे जाथाया चिरां बिजेपिनि आफादगिरि रतन चन्द्र रायजों लोगोसे गोजौ थाखोनि जिल्लानि दैदेनगिरिफोरनि सिङाव जादोंमोन। दायनिगिरि दैदेनगिरिया दा पार्टीनि सिङाव, जर'खायै आइजो सोद्रोमाफोरनिफ्राय राहा लानो थाखाय बांबोनाय खावलायनायजों मोगा-मोगि जानांदों। दासिम जेबो मावख'आरि बिबुंथि फोसावनाय जायाखै, नाथाय मोनसे इसिङारि नायबिजिरनायनि आसा दं। 8थि खौराङाव दङ चिराङाव गेदेर आयेन बेरेखा जौ बानायग्रा इउनिट हमदों, गिदिर जब्द, 3 हमजादों। आयेन बेरेखा जौनि फालांगिनि सायाव मोनसे गेदेर सिग्रोमनायाव आसामनि चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय सान्तिपुर खाग्राबारियाव गंसे आयेन बेरेखा जौ बानायग्रा इउनिटखौ हमनो हायो। गुवाहाटीनि एक्साइज इन्टेलिजेन्स बिउर'नि मोन्नाय फोथायथाव इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव 19 जुननि फुंआव हरखाब सिग्रोमनाय जादोंमोन। बे अपारेशनखौ बङाइगाव आरो चिरांनि एक्साइज इन्टेलिजेन्स बिउर', गुवाहाटी आरो आबखारि बिफाननि मावख'गिरिफोरनि मोनसे जथाय हानजाया दैदेनदोंमोन। हानजाया मोनसे मोजाङै गोरोबनाय नायग्रोमनाय खालामदोंमोन आरो मोनसे गिदिर बिबांनि गनायथि गैयै जौनि अपारेशनखौ फोजोबदोंमोन। मावख'आरिफोरनि बायदिब्ला गोबां बिबांनि आयेन बेरेखा जौ आरो बानायनाय आरो पेकेजिंनि थाखाय बाहायजानाय बेसादफोर बोखांनो हादोंमोन। बेयाव दंफायो अफिसार साइजनि 218 केसफोर, मेकड'वेल नं 1 नि 106 केसफोर,
इम्पेरियेल ब्लुनि 61 केसफोर, 2000 लिटार उफ्रा गेजेरारि जौ, 1000 लिटार गलायनाय जौ, 48,000 नंखाय हल'ग्राम, 1.09 लाख बथलनि केपफोर, 5.6 लाख नंखाय लेबेल, 3750 लांदां कार्टन। बेनि अनगायैबो बिबानगिरिफोरा बेखौबो मोनदोंमोन दि 65 बेग लांदां बथलफोर, गं 9 दल, मोन 2 ब्लेन्डिं वाट्स, मोनफ्रोमबो 750 लिटार, 49 लिटार कारमेल, 3.5 लिटार गोथावग्रा एजेन्टफोर, गं 2 दै पाम्पफोर, गंसे सिलिं मेसिन। अपारेशननि स्केलआ मोनसे गोबांथार साजायनाय आरो मोजाङै राङारि अनसुंथाइ मोन्नाय आयेन बेरेखा जौनि रेकेटखौ दिन्थियो। सिग्रोमनाय समाव 3 सुबुंफोरखौ जायगानिफ्राय खानाय जादोंमोन। बिसोरखौ दैमालु बसुमतारी, अलंबार बसुमतारी, कुमार बसुमतारी होनना खौरांआव मिथिनो मोननाय जादों। साथामबो आसामनि बिश्वनाथ जिल्लानि सुतियानि थागिरि। चाइनिज मार्केट निउ बङाइगावनि मुकेश चौधुरी आरो रुनिखातानि 1 नं खाग्राबारि गामिनि जेभियार नार्जारी मुंनि सानै गुबुन सुबुंखौ गुबै दायनिगिरि महरै मुं दोननाय जादोंमोन। फोथायनाय जायो दि बिथांमोनहा अपारेशनखौ सालायगासिनो दं आरो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। मावख'आरिफोरा बुंदोंमोन दि बेफोरबायदि आयेन बेरेखा हाबाफोरनि फिथाय महरै रायजोनि थाखाय गेदेर खाजोना खहा जानायनि अनगायैबो रायजोआरि सावस्रि आरो रैखाथिनि थाखायबो मोनसे गिथावना खैफोद सोमजिहोयो। बे हरखाब सिग्रोमनायखौ बे ओनसोलाव बावैसोनि समफोराव बयनिख्रुइबो देरसिन आयेन बेरेखा जौ जब्द खालामनायनि गेजेराव मोनसे होनना मानिनाय जायो। 9थि खौरांआव दङ आसामाव भेक्टरजों सोमजिनाय बेरामफोरा बांगासिनो, क'क्राझाराव बयनिख्रुइबो बांसिन गोहोम गोग्लैदों। आसामाव भेक्टरजों सोमजिनाय बेरामफोरा बांगासिनो दं। बे बोथोराव मेलेरियानि बेरामा 1394 बारदों। हादोरारि सावस्रि मिशन (NHM) नि बायदिब्ला क'क्राझार जिल्लायाव बयनिख्रुइ बांसिन 923 केस मोननाय जादों। बेनि उनाव चिराङाव 318 केस मोननाय जादों। सासे NHM मावख'गिरिया रायजोआव दासिम 131 डेंगु बेरामि आरो जापानिज एन्सेफेलाइटिसनि 49 केसफोरखौ रोखा खालामदों। सावस्रि मावख'गिरिफोरा रायजो-राजाफोरखौ सांग्रां थानो, थाम्फैनि दालि बाहायनो आरो थाम्फैनि आजायनायखौ होबथानो थाखाय गावसोरनि सोरगिदिं साखोन-सिखोन लाखिनो खावलायगासिनो दं। 10थि खौरांआव दङ गुवाहाटीआव दुखुनांथाव जाथाय, लाचितघाटआव लांदां हाखराव गोग्लैना 3 बोसोर बैसोनि गथ'नि जिउ खहा। सासे 3 बोसोर बैसोनि साई शर्मा मुंनि गथ'आ गुवाहाटीनि लाचितघाटनि खाथियाव मोनसे लांदां हाखराव गोग्लैनानै दुखुनांथावै जिउ गोमायो। गथ'आ बुधबाराव गोमादोंमोन आरो अखानायै फुङाव थैनानै थानाय मोनदोंमोन। जायगानि सुबुंफोरा बुंदोंमोन दि हाखरखौ बेखेवना दोननाय जादोंमोन आरो सिनायथि होनाय जायाखैमोन, जाय नोगोरारि रैखाथिनि सायाव गोब्राब जिंगा सिखांहोदों। बे जाथाया रायजो-राजानि रागा जोंखांहोदों। नोगोरारिफोरा गुवाहाटी नोगोर निगमनिफ्राय बिबान लानो आरो लुनाय जायगाफोराव गोख्रोंसिन रैखाथिनि राहा दाबि खालामदों। पुलिसआ बुंदोंमोन दि थैनायनि जाहोनखौ रोखा खालामनो थाखाय पस्टमर्टेम रिपर्टखौ नेनाय जादों। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै, गोजोन्थों।